पार्लियामेन्टआव थाङोब्ला जाथिखौ परिचय होनायनि क्षमताखौ मोनगोन परिबेसखौ मोनगोन बे हिसाबै आंहाबो लुबैनाय दंमोन आंखौ मोजां मोनग्राफोरनि खाथियाव आं निमाहा बियो जे एबार आंखौ निमाहा होदो जुदिअ लुबैदोंब्लाबो आं गेलेनो हानाय नङा नामा ओंखारफाबाय गतिके होआबा मोजां जागौमोन होननानै आं बुंनाय जादों बिथाङा होबाय बेखायनो धन्यबाद थांनाय मोनायावहाय प्रमिला रानी ब्रह्म मेडामनाव थांदोंमोन रायलायहैदोंमोन नैबे टिकेटनि बाथ्राखौनो लालायनानै एक्चुअली बिथांनि मुङा फार्स्ट लिस्टआवनो गाखोदों बा सेकेन्ड लिस्टआवनो गाखोदों बा थार्डआवनो लिस्टआव गाखोदों बिथाङा नैबे लकसभा इलेक्शनाव गेलेया होननानै रोखायै फोरमायनायखौ जों नुनो मोनदों समनि रादाबजों आंजोंनो मैया थांदोंमोन जों थांनानै माखासे सोंथि सोंनाय फैदों बा बिथाङा लकसभा इलेक्शनाव गेलेनाय नङा बा गेलेनाय नङा होननानै रोखायैनो फोरमायदों थ' नायनोसै माबोरै जायो बिनिनो माखासे बाथ्रा बुंनाय ना मेडाम प्रमिला रानीनि आरो लोगोसे आं बिखौ थेंक्स बावनो नागिरदों खारन बिथाङा दिनै बैसोबो जाबाय बा बिथांनि जों माखासे बिथाङा बै समाव मा मावदों मावाखै बे उननि बाथ्रा नंगौना नङा बिथाङा बैसो जाबाय बा बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय ना जों एसे माबाखौ नुनो मोनदों आरोखि खोनानो बुजिनानै बिनि जाखिनि बाथ्रा बुंनाय कयेकटा बाथ्राफोरा एसे माबा जाहोलांबाय बैसो जाबाय नालाय हिसाबै एसेब्लाबो बेखिनि बाथ्राया सोलिलाङो बिथांखौ दुखु फोरमायदों बिथांखौ बहाबा सोरबा गाज्रि सोंखारिदों होननानै एक्चुअलि नङा बे नङा जेरैबायदि जोंनाव बेफोरबायदिनि माखासे भिडिअफोरखौ जों लाखिना दोननांगौ बा जोंनि जेसेबां ससियेल मिडियायाव ओंखारनायफोर इउटिउबारफोर बा मिडियायाव थानायफोर बिथांमोना नैबे मोनसे सोदोबखौ लायालाफानो माखासे बाथ्राफोरखौ बै समाव माबायदि नांबोनानै दिनैहाय मा स्टेजाव मोनफैखो जों बर' हारिया नै बेफोरखौ लानानै एसे जुदि सोंनानै माखासे बाथ्राफोरखौ मोनथिहोयोब्ला रायजो राजानो एसेब्लाबो मोनथिहोयोब्ला मोजां जायो होननानै आं सानो जों बर'नि गेजेराव फिसौब्लाबो गिदिरानो जा उन्दैयानो जा माखासे इउटिउबारफोर दं बिथांमोनाबो थांनानै सोंहैयोब्ला रायलायहैयोब्ला मोजां जायो आरो मिडिया बिथांमोनाबो माखासे कुइसनफोरखौ फिसा कुइसनफोरखौ लानानै बेफोरखौ लानानै सोंनानै दोनोब्ला मोजां जायो दानि गोरोबथा आरो आवगोलनि गोरोबथा आरो बै समनि गोरोबथा बेफोरखौबो लाना फिसा बिथांमोना खारन बै समाव मोनबोनाय दावहाया माबायदि जाजेनामोन माबोरै जाजेना बेफोरखौ जों बर'नि गेजेराव माबायदि जानांगौ बेफोरबायदि बाथ्राखौ जों एसे मोनथिनानै लानानै रायजो राजानो जुदि मोजां फकास खालामनानै होयोब्ला एसे मोजां जायो होननानै आं सानो दिनै पलिटिक्सखौ लालायनानै जों बर'नि गेजेराव नोंबो बोदों आंबो बोदों बयबो बोदलायदों बयबो थांलायदों दिनै इउपिपिएलआवबो हाबदों बिपिएलआवबो जयनिं जादों गोबां मोननायावबो खम नङा दिनै जयनिं खालामलायनायाव पलिटिक्सनि बाथ्राखौ खम सोंनानै जों बर' हारिनि माखासे माबायदि जों नैबे स्टेजाव मोनफैगौ बर' हारिफ्रा बेफोरखौ एसे सोंस्लुनानै लाहैयोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो मिडिया पर्टेल बिथांमोनखौबो आं खावलायगोन बिथांमोनाबो थांनानै जुदि माखासे मोजां पइन्टफोरखौ लानानै मोजां खोथाफोरखौ लानानै जुदि मिडियायाव हगारोब्ला एसेब्लाबो मोजां जागोन होननानै आं सानो खारन दिनै बिथांमोनाबो सानसे समाव बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा गुबुन राजनितिक दोलोआव थानानै मावबोबाय सोरबा इउपिपिएलनि मानसिफोरखौबो जोङो लाहैनांगोन बेफोरबायदि बैसो जानाय मानसिफोरखौ बा एसे सेनियर पलिटिसियानफोरखौबो जुदि बेफोरबायदि जुदि जों मेम'रि हिसाबै जों जुदि बावहा मिडियाफोराव दोनोब्ला बेफोरबायदि मेम'रिखौ जों 100 बोसोरनि उनाव बै सुबुंफोरा जोंनि नेक्स्ट जेनेरेसनफोरनो थाखाय एसेब्लाबो खोन्थाना होनो बा फोरमायना होनो थाखाय एसेब्लाबो मोजां जायो खारन नंगौ दिनै बिथांमोननि मेडाम प्रमिला मोननि दिनै नाजानायाव नै बेफोरबायदि स्टेजाव मोनफैदों दा आरोबाव फिन नाजाबावदों जोंनि नैबे इउपिपिएलआव थानाय खुंथायाव थानाय दैदेनगिरिफोर बिथांमोननावबो जुदि बेफोरबायदि बैसो जानाय बोराय बा बोराइसा बा बुरैसाफोर दङब्ला बिथांमोनखौबो जों थांनानै भिडिअ लाहैनाया बे जोंनि दायित्व होननानै बा मिडिया पर्टेलफोरनि दायित्व होननानै आं सानो थ' आं बेखौनो खावलायगोन दिनैहाय प्रमिला मेडामनि माखासे भिडिअखौ आं होगासिनो दङ आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे जाखिनि जोंनि बर'नि निउस पर्टेल बिथांमोन दं बिथांमोनाबो जुदि बिनि न'आव जुदि फिसा खोथाखौ लानानै एसे जुदि सोंहैयोब्ला बर' हारिनि
दावहानि बारैबो बिथांजोआ एसेब्लाबो मोनथिया नङा मोनथिदों दिनै जों बै समाव मा जादों जायाखै बेखौ जों गावजों गावजोंथ' गोबां नारा नाथा जादलायदों गावजों गाव नारा नाथा जादलायदों दिनै आंनि फंबाय आंनि बिदाखौबो दिनै आंनो सिथारनो गोनां जादों आंनि असे बिदा फंबायफोरखौबो नङा होमबा बेफोरबायदि आरोखि थ' ओंखायनो बेफोरबायदि बाथ्राखौ जोङो खम सोंनानै माबायदि दावहा जाबोआ बा माबोरै जाबोआ बेफोरखौ लानानै जुदि सोंलायनानै जुदि एसे रायजो राजानो फोरमायहोयोब्ला मोजां जागोन थ' आं दिनैहाय प्रमिला मेडामनि माखासे बाथ्राफोरखौ फोरमायनि जोबथारनायनि सिगां प्रमिला मेडामनाव आं खनसे थांबावगोन बर' हारिया माबायदिमोन बै समावहाय मा अलखदाव गोग्लैदोंमोन बर' हारिया बर' आइजोफोरा बेसेबां माबोरै जिनाहारि जाबोनायमोन बर' हारिया दिनै बेसेबां बै एबसु आरो पिटिसि दावहा जाफुनाय समाव बिबो गावजों गावसो एबसुआबो खम नङा पिटिसिआबो खम नङामोन बै समाव जोंनि मोनथिनायाव बा जोंनि मेगनाव रोमै रोमै नुहुरनायाव आरोखि बेफोरबायदि जाय हक बे जाथाया जानानै थांबाय बेखौ जोङो आनफर्चुनेट जों गावजों गाव गोबां सिथारलायदों बिएलटि आरो एनडिपि जों बिनि गेजेरावबो गोबां जाथाय जाबोलायदों जों बेफोरखौ हमथाबनानै जुदि बखिलायलायबाय थायोबा बुंलायबाय थायोबा जों जाथि हिसाबै बेसेबां गोदोफिनबावगोन दाबोथ' आरो गोदोनो थांबावनो नागिरदों जों पलिटिक्सआवहाय जोंहा मा जादलायनो नागिरदों गावजों गाव सोंखारिलायबाय थानाय थ' दिनैहाय लकसभा इलेक्सन सफैगासिनो दं दिनै इउपिपिएल बिपिएफ मोननैबो हान्जाया गोख्रों जानो थांगासिनो दङ थ' जों प्रमिला मेडामनि माखासे बाथ्रा बुंनाय बेखौ जों दान्दिसे खोनासंनानै लादिनि खुलुमबाय साबायखर बावबाय आङो नोंथांमोनखौ जे आंनिफ्राय बेक्तिगत भाबै अपिनियनखौ मोनथिनो थाखाय फैनायनि थाखाय दा आंबो रायजो राजानि सिगाङाव फंनैसो बुंनो लुबैदों जे आङो नंगौ इलेक्सनखौ बहुतबार गेलेबोबाय 8 बार जाबाय इलेक्सन गेलेनाया एमपिनि इलेक्सनजों नैबे लास्ट इलेक्सनजों 8 बार जाबाय दा बिदिनो गेलेयै दा नैबे एमपिनि इलेक्सना फैगासिनो दं बेवहाय माने आंखौ मोजां मोनग्रा माखासे सेक्सन थाबाय बिसोरबो लुबैदों आंखौ गेलेजानो खिन्थु आङो फोरमायदों बयनोबो जे बे इलेक्सना माने एथ' गोरलै नङा दा जोंहा रावहाबो फैसा गैया दा फैसा गैया हिसाबै माने आंहाथ' गैखाला फैसा गैखाया दा बे हिसाबै आंहा माने गावनि सायावनो आंहा माने माबा गैया माने मा होनोमोनलाय बेखौ भरसा गैया जा आं जे इलेक्सनखौ गेलेनो हागोन बिनि थाखाय आंहा गावनि सायावनो भरसा गैया बेखायनो मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा पेनेलिस्टआव आंनिखौ 1 नम्बर होदों थेवबाबो आं बिथांखौ जानायबाय आं जिहेतु गेलेया आंनि नामा ओंखारफाबाय गतिके होआबा मोजां जागौमोन होननानै आं बुंनाय जादों बिथाङा होबाय बेखायनो धन्यबाद रायजो राजाया माने बिथाङा आंखौ 1 नम्बराव होनाय मथे आंखौ मोजां मोनग्राफ्रा लुबैखागोन बायदिसिना करनानिफ्राय फैदों गेलेनांगौ होनदों खिन्थु आं बयखौबो बुजायजोब्बाय जे एथ' गोरलै नङा बे इलेक्सना बा थै-थां जुजिनांगौनिसो बाथ्रा जाहैबाय आखायाव फैसा गरसे गरनै थानांगोन बे हिसाबैनो माने आं बयखौबो बुजायनानै दा सन्तुष्ट खालामबाय सोरबा माने आंनि सायाव गाज्रि भाबै कमेन्ट होदोंनो आंखौ गेलेनो लुबैदों होननानै आं बे फंबायफोरखौ आङो फोरमायहरनो लुबैदों जे नोंथांमोना गिनो नाङा आंखौ लानानै आं बुजियो माने आं निजेनो बुजिखानानै आं सारेन्डार खालामखाबाय आं गेलेया होननानै जिखि जाया मानो आंहाबो मोनसे समाव मोनसे लुबैनाय दंमोन जुदि थाखा फैसा थायोबा आलादामोन दा बेनिखायनो पार्लियामेन्टआव थाङोब्ला जाथिखौ परिचय होनायनि क्षमताखौ मोनगोन परिबेसखौ मोनगोन बे हिसाबै आंहाबो लुबैनाय दंमोन आंहा जिहेथु गोहोआनो गैथारला जुजिनायनि माने दानि परिबेसा ओरैबायदि परिबेस आंखौ मोजां मोनो बिथांमोनहा लुबैदोंबाबो आं निमाहा बियो बै आंनि समर्थक आंखौ मोजां मोनग्राफोरनि खाथियाव आं निमाहा बियो जे एबार आंखौ निमाहा होदो जुदिअ लुबैदोंब्लाबो आं गेलेनो हानाय नङा हाग्रामा महिलारि बिथांनि सायावनो गासैबो आं हगारजोब्बाय जे बिथाङा मोजाङैनो बिसार खालामगोन बिसार खालामनानै सोरनो होयोब्ला
माने थाखा फैसाजोंबो खमथा थागोन आरो बेहा माबा मोनसे इमेज थागोन बे इमेज गोनां मानसिखौनो होगोन होननानै आं बिथांनि सायाव भरसा खालामदों आरो गावबो आं बिथांजों रायलायखाबाय आं गेलेया गतिके आंनि नामखौ होनो नाङामोन होननानै बुंखादों थेवब्लाबो बिथाङा बिदि होनदोंब्लाबो आंनि नामखौ 1 नम्बराव होदों बेखायनो धन्यबाद रायजो राजाया एसे भरसा खालामदों आंनि सायाव भरसा खालामदों जाथिया किसुमाना भरसा खालामदों सासे दखना गानग्रा माने BPF नि लिडार हिसाबै नाम ओंखारनायखाय खुसि जादों जातिनि परिचयखौ होनो हागोन होननानै बे हिसाबैनो आं बिथांमोनखौ बुजायहरबाय माने नाङा बे परिचयखौ होनायनि खाबुखौ मोनगोनब्लाबो किन्तु बिरोधी दला ओरैबायदि क्रुसियेल इलेक्सन गेलेगोन बेखौ नायहरनानै बे दावहानि फोथाराव माबायदि जाहैनो हागौ बेखौ सिन्था खालामखानानैनो आङो माने फावसयबाय आरोखि माने खस्थ' खालामगोन खस्थ' खालामनानै जोंनि केन्डिडेटआ जाहाथे देरहायो बिनि थाखाय आं खामानिखौ मावगोन गोदोबो सानसुमा कंग्रेस बसुमतारी बिथाङा इलेक्सन गेलेयोबा आं बिराद खस्थ' खालामनानै बिथांमोनखौ देरहाहोनायनि माबाखौ भटखौ होबोदों गोदोनिफ्रायनो दा दिनै जोंहा BPF-आ बहुद माबायाव क्राइसिसआव दं गतिके जोङो हारसिंनो गेलेनो नागिरदों जेराव हारसिं गेलेनांगौ जिहेतु जों बयबो खस्थ'खौ खालामनांगोन आरोखि आरो दा ओरैनो जोंना वेबआ मोजांखा गतिके जों जनानै थायालासिनो जों आरोबाव बयबो मोजाङै जुदि खामानि मावनानै होयोबा जोंना जाय केन्डिडेट जागोन जायखिजाया माने खाम्फानो जा सोरबायानो जा बियो देरहाहैनो हानायनि क्षमताखौ मोनगोन आरो खारन दा माने ओरैबायदि जाबाय माने बिजनेस कमिउनिटिनिफ्रायबो माने BPF-खौनो हामफ्लायनाय दा नुनो मोनदों खारन दा बिजनेसा एखेबारे गोग्लैसोनाय जाबाय सानसेयाव बहनैयानो जानो बेबायदि रिपर्टफोर जोंनाव फैदों आरोखि दा बिजनेस कमिटियाबो जिहेतु जोंनि प्रतिनो सापर्ट दङ माने सोरबा प्रलबन होयोब्ला माने लफायोब्ला बेवहाय बिसोरो माने कनभिन्स जानाय नंला बेखौ जों नुनो मोनो आरोखि आरो प्रतिथ' जातियानो दा आवगायनानै फैदों आरो जोंहा प्रतिथ' जातिनि सायाव खामानि मावनो स्टाडि खालामनो जोंहा मोनसे सेलबो दाबाय बेंगलि सेल दाबाय आदिबासि सेल दाबाय राजबंसि सेल दाबाय गुरखा सेल दाबाय बेबायदि सेलनि गेजेरजोंनो जोङो बै रायजो राजाखौ बिसोरनि सेन्टिमेन्टखौ जोङो मोननो हागोन होननानै आं भरसा खालामो